खुलुमबाय लोगोफोर इउक्रेन रासिया वारनि नोंथांमोना आपडेट लानानै फैदों। इउक्रेन रासियानि वारा दिनै 65थि सान बारबाय होनबाबो गोरोन्थि जानाय नङा। बे 65थि सानाव नुनो मोनदों दाबो आजबस्ताल स्टिल प्लान्टआव गिलु-बालु दावहा जागासिनो थादों आरो सोनाबनि हादरफोराबो नेटो कान्ट्रिसफोराबो इउर'पियान इउनियननि हादरफोराबो इउक्रेनखौ मदद खालामनो थाखाय खुला-खुलियै आवगायबोनो नाजागासिनो थादों, हाथियारनि मदद होगासिनो थादों आरो बेनि मादाव ब्रिटेनआ बयनिख्रुइबो बांसिन मदद खालामनो थाखाय आवगायबोदों आरो खुला-खुलियै बुंनो हमदों बिथांमोना जे जाबायदि रासियाया इउक्रेनाव हाबनानै एटाक खालामदों बेबायदिनो इउक्रेनाबो रासियायाव हाबनानै हाबनांगौ आरो बिथांमोना मोनसे ब्लादिमिर पुतिन बिथांनि पाराखौ हाइ जानाय मोनसे बाथ्रा बुंबाय थादों। बिथांमोना कियेभआव एम्बासि बा गावसोरनि जि कनसुलेट बेफोरखौ खुलिफिननायनि मोनसे स्टार्ट खालामफिननायनि मोनसे बाथ्रा बुंगासिनो थादों आरो बेयावनो रासिया बांसिन रागा जोंनानै निउक्लियार वारनि हुमखि होदों सोनाबनि हादरफोरखौ। सोनाबनि हादरफोरखौ बुंदों इउक्रेनखौ बेबायदि उत्साह होबाय थानो, सायाव दैखांबाय थानो गार आरो बेबायदि खालामबा रासियाया गोख्रोङै एटाक खालामनायनिफ्राय फावसायनाय नङा, निउक्लियार बम्बजों एटाक खालामनायनिफ्रायबो फावसायनाय नङा आरो बिथांमोना बुंबावदों बेबायदि जुदि एम्बासि कनसुलेट जुदि खुलियोबा बै राजनयिकफोरनि सायाव कियेभआव एटाकबो खालामनो हागौ। बेबायदि डाइरेक्ट वार्निं होदों रासियाया। थारैनो बुहुमाव जिबायदि थासारि मोनसे जादों बे थासारिया जोबोर गिलु-बालु होननानै आं बुंगोन। मिथिनाय बादिब्ला दिनैसिमबो आजबस्ताल स्टिल प्लान्टआव 600सो इउक्रेननि आर्मिया जोबोर गाज्रि रोखोमै खुन जानानै दं। बेनिखायनो बेवहाय माने आजबस्ताल स्टिल प्लान्टखौ रासिया दाबो लानो हायाखै नालाय बेवहाय दाबो गिलु-बालु दावहा जागासिनो थादों। चेचनियानि फर्सफोरखौ, रमजान कादिरभनि फर्सफोरखौ बेवहाय गोख्रोङै आदेश होदों जे जिखुनु प्रकारै, जिखुनु रोखोमै, जायखिजाया रोखोमै आजबस्ताल स्टिल प्लान्टखौ लानो थाखाय दावहा नांनांगौ बेबायदि आदेश होदों ब्लादिमिर पुतिन बिथाङा। ब्लादिमिर पुतिन बिथाङा आरो रासियानि माखासे बेबायदि मन्थ्रिफोरा वार्निं होगासिनो थादों ब्रिटेनखौ जुदि बेबायदि मदद खालामबाय थायोबा इउक्रेनखौ ब्रिटेनआ, अब्ला थारैनो आर्मि बेसफोराव एटाक खालामगोन रासियाया। इंलेन्डनि, ब्रिटेननि आर्मि बेसफोराव एटाक खालामनो हागौ आरो बेनिफ्राय जेबो फावसायनाय नङा आरो बिथांमोना बुंदों आरो ब्लादिमिर पुतिन बिथाङा बुंदों मोब्लिबनिख्रुइबो बांसिन गोख्रैथिजों एटाक खालामगोन सोनाबनि हादरफोरनि सायाव आरो बेबायदि एटाक खालामनो थाखाय थोजासे हाथियार दं रासियानि आखायाव आरो बेबायदि गिलु-बालु हाथियारफोरनि मुंखौ आं नोंथांमोननो बुंनो नागिरदों। बे गिलु-बालु हाथियारफोरा जाहैबाय जायनि हेफाजाबजों मोब्लिबनिख्रुइबो गोख्रैसिन एटाक खालामनो थाखाय बुंदों। बे हाथियारफोरा जाहैबाय गिबियावनो KINJHAL किन्जाल मिसाइल, जायखौ 2018 मायथाइयाव एयारफर्सनियाव सामिल खालामनाय जादों। 500 किल'ग्रामसिमहालागै बम्ब लानानै थांनो हागौ, 500 किल'ग्रामनि बम्ब लानानै थांनो हागौ। KINJHAL बे मिसाइला परमाणु बम्बबो लांनो हागौ, निउक्लियार बम्बबो लांनो हागौ आरो 14,000 किल'मिटार/आवार गोख्रैथिजों खथिजों बिरनो हागौ आरो बेखौ MiG-31, Tu-22 आरो सुखय 57आवबो फिट खालामनाय जादों। माने बेफोरजों बे बम्बखौ, बे मिसाइलखौ खोख्लैनो हागौ, एटाक खालामनो हागौ, लन्च खालामनो हागौ। 3000 किल'मिटार रेन्जहालागै बे बिरनानै एटाक खालामनो हागौ, माने बेनि रेन्जआ 3000 किल'मिटार। KINJHAL किन्जाल मिसाइल आरो बेबायदिनो नैथि गिलु-बालु बेबायदि मोब्लिबनि स्पिडजों एटाक खालामनो हानाय क्रुज मिसाइला जाहैबाय मा 3M22 ZIRCON मिसाइल, एन्टि-शिप हाइपारसनिक क्रुज मिसाइल। किन्जाल मिसाइलाबो हाइपारसनिक मिसाइलमोन, नोंथांमोना मिथिगौ। बे 3M22 ZIRCOन मिसाइला इउक्रेननि दावहायाव बेखौ गिबिबार टेस्ट खालामनाय जादोंमोन। परमाणु बम्ब, निउक्लियार बम्ब लांनो थाखाय बेबो सक्षम। साबमेरिननिफ्रायबो बेखौ लन्च खालामनो हायो। साबमेरिन लन्च 3M22 ZIRCOन मिसाइल 400 किल'ग्रामसिमहालागै बम्ब लानानै थांनो हागौ आरो बेयो 1500 किल'मिटारनि रेन्जआव एटाक खालामनो हागोन। थामहिनबा बे बयनिख्रुइ मेक्सिमाम गोजान 1500 किल'मिटारसिम बिरनानै थांनानै बबेबा मोनसे जायगाखौ एटाक खालामनो हायो। थामथि बेबायदि मोब्लिबनि स्पिडआव एटाक खालामनो हानाय बेबायदि हाथियारा जाहैबाय मा स्काइफल मिसाइल, बुहुमनि बयनिख्रुइ गिबिसिन निउक्लियार पावार्ड क्रुज मिसाइल। डेट मिन्स बेयो निउक्लियार पावारजोंसो सोलियो। जाबायदि निउक्लियार पावारजों मोब्लिब दिहुनो, निउक्लियार पावारजों साबमेरिना खारो, निउक्लियार पावारजों लैथोनि जाहाजा खारो, बेबायदि बे मिसाइला निउक्लियार पावार्ड क्रुज मिसाइल। बे मिसाइलखौ रावबो होबथानो हानाय बुहुमाव गैया, जायनि रेन्जआ असीमित, जायखौ बुहुमनि जायखिजाया जायगायावनो
खोख्लैनो हायो बेनिखायनोथ' नामखौबो दोनदों स्काइफल मिसाइल जायनि रेन्जआनो सिमा गैयानो जेब्लासिम गावनि टारगेटखौ हिट खालामा अब्लासिम बे मा होसोबायानो थागोन बिरबायानो थागोन बेनो जाहैबाय बेलवेटनिक स्काइफल मिसाइल बे मिसाइला एयार डिफेन्स सिस्टेमखौबो थगायनो हागौ एयार डिफेन्स सिस्टेमनि रादारावबो बे उथिया बे मोनसे गिलु बालु स्काइफल मिसाइल क्रुज मिसाइल निउक्लियार पावार्ड क्रुज मिसाइल ICBM 8GB AVANGARD बे मोनसे ICBM इन्टारकन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल बेनि मुङा जाहैबाय AVANGARD स्टिलेट' मिसाइलनि मिक्स भार्जन होननानै बुंनाय जायो बेखौ हाइपारसनिक ग्लाइडेड वेहिकल जों दाजानाय बे मोनसे मिसाइल ICBM 8GB AVANGARD बेनि रेन्जआ जाहैबाय मा 10,000 किल'मिटार दा थानाय जेसेबां एयार डिफेन्स सिस्टेम दं बुहुमाव बै एयार डिफेन्स सिस्टेमा बेखौ होबथानो हाया बेबायदि रासिया बुङो 2019 मायथाइनिफ्राय बेखौ आर्मिनियाव होनाय जादों मोनसे रेजिमेन्ट दं बेनि ICBM 8GB AVANGARDनिबो मोनसे रेजिमेन्ट दंनो रासियाव डेट मिन्स बे मोनसे मिसाइलनिनो रेजिमेन्ट नाथाय बे एक्सट्रा मोनसे ICBMनिनो रेजिमेन्ट बेबायदि दं आरोबाव मोनसे गिलु बालु मोब्लिबनि स्पिडजों एटाक खालामनो हानाय बैबायदि हाथियारा जाहैबाय मा ICBM R28 ICBM RS-28 ICBM RS-28 एबा R-28 SARMAT मिसाइल 18,000 किल'मिटारनिख्रुइबो बांसिन रेन्ज 25,000 किल'मिटार पार घन्टानिख्रुइबो बांसिन स्पिडआव बिरो बे गिलु बालु मिसाइला 21 निफ्राय 22 मिनिटनि गेजेरावनो गासै आमेरिकायाव एटाक खालामनो हानाय गोहो दं बेवहाय आरो 10 टनसिमहालागै गुबुन गुबुन रोखोमनि बम लानानै थांनो हायो बेयो 10टा गेदेर गेदेर बम आरो 16टा फिसा फिसा बम लानानै थांनो हागौ बेयो निउक्लियार पावार थार्म' निउक्लियार पावार कनभेनसनेल वारहेड गासैखौबो लानानै थांनो हागौ बे RH-28 इन्टारकन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल SARMAT हाइपारसनिक ग्लाइड भेहिकलजों दाजानाय मोनसे मिसाइल 2,50,000 बर्ग किल'मिटारनि बे मिसाइला फोजोबस्रांनो हायो बेबायदि बुङो रासियाया 2,50,000 बर्ग किल'मिटारनि एरियाखौ बेयो फोजोबस्रांनो हायो गासै फ्रान्सखौ मोनसे SARMAT मिसाइला बरबाद खालामनो हानायनि गोहो दं मोनसे हादरखौ बे मिसाइलजों फोजोबस्रांनो हागौ डेट मिन्स बेवहाय जुदि थार्म' निउक्लियार बम जुदि लानानै थाङोबा जेरै टिसार बम्बा बेबायदि जुदि हाथियारखौ लानानै थांना फ्रान्स बायदि हादराव होयोबा मोनसे बमजोंनो फ्रान्सआ बरबाद जानो हायो बेबायदि बुङो रासिया RS-28 एबा R-28 SARMAT मिसाइल बे जाबाय मोनसे गिलु बालु इन्टारकन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल बे मिसाइला खोला मिरु आरो साहा मिरुनि साजोंबो बिरनानै थांनो हागौ डेट मिन्स एन्टार्कटिकायावबो बिरनानै थांनो हागौ आरो साहा मिरुनि साथिंबो बिरना थांनानै बबेबा हादरखौ एटाक खालामनो हागौ बुहुमाव बेबादि हाथियारा जोबोर खम दं बा गैयानो आं मिथिनायाव जे बेल'सो ओरैबायदि मोनसे मिसाइल जाय खोला मिरु सा मिरुनि साजों थांनानै एटाक खालामनो हागौ गासैबो रोखोमनि एयार डिफेन्स सिस्टेमा बेखौ होबथानो हाया जेसेबां एयार डिफेन्स सिस्टेम दं दा बुहुमाव बे मोनसेबो बे मिसाइलखौ होबथानो हाया बिदिब्ला नोंथांमोना हमनो हाबाय जे रासियाया माबे मिसाइल माबे हाथियारनि हेफाजाबाव बेबायदि दम होदों गासै बुहुमनि हादरफोरखौ जेन बुहुमनि हादरफ्रा गियो बुहुमनि हादरफोरखौ सिगिनो नाजादों न' डाउट बुहुमनि गुबुन गुबुन हादरावबो बेबायदि गिलु बालु हाथियार गैया नङा दं रासिया बेबायदि एटाक खालामबा रासियानि सायावबो बेबायदि गिलु बालु एटाक जाफिनगोन रासिया जोबस्रांलांगोन फिदायिन मुडआव दं रासिया दा